बेटारिखौ सावजानो ना मा होनदों बेटारि बख'नो नों आंनिखौ दम दं नों आंनि बेटारिखौ बख'नो नोंनिखौनो आलायगोन आं ओरै आलायना माला गानगोन आं मिथिबाय माला गानगोन आं मिथिबाय दा आंनि बेटारि बख'ग्रा बे साथाथिं ओरै थुफ्लंना होनानै एकदमबारे ओरै माबानो माला गानहोगोन आं मिथिबाय सैमानो माला गानहोगोन आं आंखौ जावनो फैदों बे अंजलि बिथिबायनो बे आंखौ जावनो फैगोन आरोखि ना रायजोफोर आंखौ जावनो फैदों बे आंखौ माबा बुंदों साइस गैया बाइस गैया माबा ना गोरान जाग्रानो माबा जाग्रानो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय बाहरनाय थाबाय आङो सोरनि सायाव दिनैयो भिडिअ लाबोनो नागिरदों नोंथांमोनाथ' टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ औ नंगौ आङो फंबाय एन्टारटेनमेन्टनि सायाव भिडिअ लाबोनो नागिरदों अनजलि बसुमतारीनि सायाव भिडिअ लाबोनो नागिरदों मानोना जा एन्टारटेनमेन्टहा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों रिप्लाइ होबाय अनजलि बसुमतारीखौ बिथांखौ माने बिराद गाज्रि बुंदोंमोन अनजलि बसुमतारीया नाफाम गेसेव ना गोरान गेसेव जानाय अनेकथा जानाय बुंदोंमोन दायो फंबाया एन्टारटेनमेन्ट रागा जोंनानै रिप्लाइ होबाय आरोना बेबो माने बिराद माने ओरैबायसा रिप्लाइ होबाय थारमाने खेबसेयावनो अनजलि बसुमतारीखौ एकदमबारे बे दावरि गलाखौ गावफ्रुलायनाय हेन थारमाने रिप्लाइ होबाय आरोना साइस गैयै ना गोरान ना मासुवा ना गेसाव मोनामलायग्रा मुगै सुगै साइस गैया बाइस गैया गान्दा गागे खुगा लानानै बुग्लेब ग्लेब अरमां मां बुगालिलि मा साइस दं गावलाय मा साइस दं जेबो साइजानो गैया माथो साइस गैया बाइस गैया गाइखेर मानसिखौ नाय नों साइड एंगेलजों नाय दाम्फार गारिनि हेडलाइट फिउस थांनायाबो नाङा मानसिया आरो ओरै साहाजों नायलाय नों साहाजों नाय साहाजों अरजों खामफ्रामनायबो नाङा मिथिबाय रायजोफोर अरजों खामफ्रामनायखि नुखागोन आरोखि ना बे मानसिखौहाय एकदम नायजाक बुइखाया गान्दा गागे खुगा लाना बे आंखौ जावनो फैदों साइस गैया बाइस गैया आंलाय माला आं हिनजाव बुंनानै लाखो बहा नुवा नोंलाय गोबोरखि साइस खिब्रमायाव उग्रालायनो खियाव उग्रासो बे मानसिया खियाव उग्रा आरोना रायजोफोर मोजां होनो गोसोआलाय आं बाराखौबा बाजारसो लोगो मोनलाबायोमोन आं बे मानसिखौ दाउ गलियार 20 थाखानि बायग्रा मानसि बे मेरला लोगो मोनबाय बे मानसिखौ बाजारावहाय दिनै आंखौसो उल्था जावलायलायबावदों बे जाहा अनजलि बिनानावा बेफोरबायसा बुंनाङामोन मानोना बे सासे सिख्ला दायो हाबा जायाखै सासे सिख्ला जाना दं बेफोरबायसा माने मानसिफोरखौ बदनाम होनाङामोन आरोना जायाफ्रा मानो फार्स्टआव इयो निग्रुफुवा लानो थाखाय बहुत हांमा थाबाय आं एसे साखिनायगौमोन अनेक बुंबाय बे टपिकआ जोब्बाय बिनि उनाव एन्टारटेनमेन्टनि सायाव बियो भिडिअ लाबोदों 4000 फैसा लादोंमोन आंनिफ्राय फन हरबाबो फन हमा मेसेज हरबा मेसेजल' हरो वाट्सएपआव रिप्लाइल' हरो बिबाबो गाबोन होगोन दिनै होगोन होननानै बेफोरबायसा बुङोमोन आं बिराद रागा जोंदों होननानै फेसबुक पेजाव बिनि एन्टारटेनमेन्ट फंबायनि सायाव भिडिअ लाबोदोंमोन नाथाय जोंफोरहा एन्टारटेनमेन्ट फंबायाबो बिनि सायाव रिप्लाइ होबाय ओरैबायसा डेन्जारेस रिप्लाइ होदों लोगोफोर नोंथांमोना खोनासंनानै ओरैबायसा इन्टारेस्टिं मोनगोन आरोना जेरैहाय अनजलि बिनानावा जावदों बेबायसानो जोंफोरा एन्टारटेनमेन्ट फंबायाबो ओरैबायसा जावहरबाय थारमाने ओरैबायसा रागादों जावहरबाय एन्टारटेनमेन्ट फंबाया गावखौनो गाव पात्ता मोनलायलायि जावबाय आरोना गान्दा गागे खुगा लानाबो बुलेबलेब साइस गैया बाइस गैया अरमां मां दाबेरबेरनो जानानै बुग्रा फिसा खामानिखौ जाग्रा जासोमनानै थाग्रा एखे बिदि नुयो मानसिखौ नायलाय नों एकदमबारे आंखौनो बिदि जावफेरामोन दिनै गाज्रि जावबाय आं मानसिखौ होनखाबाय आं बिदि नुनानै जोंबाय आरोना रायजोफोर बिदि जावफेरामोन आं खिन्थु दिनै नुनानै जोंबाय आं मा साइस दं बेलाय दाब्लाब्लानो आइखोमो एकदम गरिला सिम्पान्जि खुसेंग्रा साइस खासेव खलथा साइस जेरै दं बिदिनो एक फेनबो गैया अनजलि बिथिवालिनि नामा हाय अनजलि लानो समाय बेखौ नोंनि नामखौ हा सावथाल खेना ला नों सावथाल खेना लाबा साबसिन समायगोन नोंनि नामखौ मायदोंबो नोंगौ नों सावथाल खेना लाखोबो मिथिबाय सावथाल खेना होनबा बिराद समायगोन एकदमबारे बादामालि बेगें जाग्रा नुखायोलै सयथिबो आं लाजिनानै थैलासै नायलाय आइखौ बुदलाजोबनाय मा साइस दं बेलाय गोबोरखि साइस एकदमबारे गोबोरखिनि एम्फौ जाग्रा हराव गुमा साबलाबायनानै जाग्रा एकदमबारे थाम्फै साबथिंलाबायनानै जाग्रासो नुयो आइखौबो गिला राननाय गिहिर राननाय गेस गैयै सयाबिन जालानानै बुनाय बेनोलायनो गोथाव बेदर जाग्रा मोनसेबो नङा बेनि खोथाया बहा बेदर बायनानै जानो हानांगौ बेलाय गैया जेबो गैया बे बेदर बायनानै जानाया जेबो जानो हाया सयाबिन जानानै बुनाय नुखायो मानसिखौनो नायबानो सिनायखायोना सयाबिन जानानै बुनाय माबायदि मानसिखौनो थोल्लौ नुखायो लेवार बायदि बेलाव बायदि नोंगौ लेवार गान्दा बायदिसो आइखोन मानसिया थोल्लौ एकदमबारे बेलावफ्रा जेरै थनथ्र'नानै थाया होनबा बिदिसो नुयो मानसिखौनो थोल्लौ एकदमबारे थनथ्र'नानै थाग्रा स' लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि बे भिडिअखौ मोजां मोनोबाथाय अननानै लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव स'
आंबो एसे माने कमेडि खालामबाय लोगोफोर गाज्रि मोननाङा एसे माने आंबो एन्टारटेनमेन्ट खालामबाय आरो ना एन्टारटेनमेन्ट फंबायनि सायावमोन नालाय भिडिअआ इनिखायनो आंबो एसे एन्टारटेनमेन्ट खालामबाय स' नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ स्किप खालामालासेनो जोबजासिम नायदो आरो ना लोगोफोर गोजोन्थों मा होनदों बे मा होनदों बेयो बेटारिखौ सावजानो ना मा होनदों बेटारि बख'नो नों आंनिखौ दम दं नों आंनि बेटारिखौ बख'नो नोंनिखौनो आलायगोन आं ओरै आलायना माला गानगोन आं मिथिबाय माला गानगोन आं मिथिबाय दा आंनि बेटारि बख'ग्रा बे साथाजों ओरै थुफ्लंना होनानै एकदमबारे ओरै माबानो माला गानहोगोन आं मिथिबाय सैमानो माला गानहोगोन आं आंखौ जावनो फैदों बे